Hi guys, welcome to my YouTube channel. So आं नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय आरो नैबे फुंबिलिनि बयखौबो हामबाय होनो गोजोननाय जासिहरबाय. Good morning. So आङो दिनै नैबे भिडिअखौ लाबोनायनि जाहोनानो जाहैबाय नोंथांमोना जे आंनि मोनसे भिडिअ रिमाल ब्लग्सआव आं मोनसे भिडिअ जे हगारदोंमोन ना ससे क्लिप जाय मेथाइखौ संखौ नोंथांमोना नायनो खोनासंनो हांखुर जाना दंमोन बे संखौ दिनै नोंथांमोना खोनासंनो मोनसिगोन. फाइनाली बे संखौ रिलिज खालामनाय जाबाय भिडिअजों लोगोसे. जायफ्रा गोदान आंनि चेनेलाव नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो भिडिअखौ लाइक शेयार खालामदो आरो दिनै नोंथांमोननि हांखुर जानाय मेथाइखौ नोंथांमोना मोननो हासिगोन. बे संनि नामानो जाहैबाय आंनि अननायखौ. स' बे मेथाइखौहाय संखौहाय जोंहा बिथां जुलि नार्जारिनि इउटुब चेनेलाव हगारनाय जाबाय. आंनि अननायखौ ना बेखौहाय जायफ्रा बे आं जि क्लिप्स सिगाङाव हगारदोंमोन ना जि मेथाइ सं नोंथांमोना हांखुर जाना दंमोन ना नायनो आंनाव कमेन्ट्स हरदोंमोन माला रिलिज खालामगोन बे समखौ खोनासंनो लुगैबाय ने दा खोनासंहैदो फंबायमोन बिनानावमोन आबौमोन आदामोन नोंथांमोना बे चेनेलखौहाय बे मिउजिकखौहाय खोनासंहैदो आरो लोगोसे भिडिअजों लोगोसे बे मिउजिकआ रिलिज जाबाय बिथां जुलि नार्जारिनि इउटुब चेनेलाव. स' बेखौहाय जुलि नार्जारिनि इउटुब चेनेलावहाय हगारनाय जाबाय. आं आरो डिसक्रिपसनाव लिंकखौबो होना दोनबाय. स' नोंथांमोना थांनानै डिसक्रिपसनाव नायहैनो हागोन बे भिडिअजों लोगोसे बे मेथाइखौहाय भिडिअजों लोगोसे हगारनाय जाबाय बे मिउजिक भिडिअखौ. स' नोंथांमोना चेक इट आउट खालामदो बिथांनि चेनेलावहाय आं लिंकखौ डिसक्रिपसनाव होगोन. स' थांनानै भिडिअखौ नायहैदो आरो मेथाइखौबो खोनासंनो जायफ्रा हांखुर दंमोन ना खोनासंहैनो हासिगोन दायो बे मिउजिकखौहाय. आइ हप नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामदो आरो बै जे मेथाइखौहाय आं डिसक्रिपसनाव होबाय नोंथांमोना थांनानै खोनासंहैबानो जाबाय. स' देट्स अल. बेखौ आं खिन्थानो थाखाय नोंथांमोननि गेजेराव दिनै फैबाय. नोंथांमोना हांखुर जाना दंमोन बेखायनो आं दिनै नोंथांमोननो खिन्थाबाय. स' आंखौबो सापर्ट खालामदो जायफ्रा गोदान आंनि चेनेलाव नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो भिडिअखौ लाइक शेयार खालामदो आरो दिनै नोंथांमोननि हांखुर जानाय मेथाइखौ नोंथांमोना मोननो हासिगोन. लिंकआव डिसक्रिपसनाव लिंक होखाबाय बेयाव थांनानै क्लिक खालामबानो बे मेथाइखौ मोनसिगोन. स' देट्स अल गाइस. बाय बाय. लाभ इउ अल. बाय.